हेलो लोगोफोर, फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ नोंसिनिसिम जासिहरग्रोनाय थाबाय लोगोफोर। आंनि आदा बाजै चेनेलाव गोदान भिडिअ लानानै आंनि नोंसोरखौ बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। अननानै जायफोर आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो दसेब्लाबो सम दिहुननानै नायना होलायदोलाय सनाफोर। दिनै आं गोदान भिडिअ लानानै ओंखारफैलायबाय नोंसिनि सिगाङाव खब्लेब्लेदनो। नै आंना गुग्लाया गाबाय लोगोफोर, स्लिम जाहांबाय। बेनिखायनो आङो दिनै गोदान भिडिअ लानानै नोंसोरजों नुजाथिफैबाय। आं होनखादोंमोन ना, थाबैनो हामोबा आं नोंसोरजों थाबैनो गोदान भिडिअआव लोगो मोनफिनगोन होननानै। दिनै आं थारैनो नुजाथिफैमारबाय नोंसोरजों। दिनैनि भिडिअआव आं मा मा देखायलांनो हायो देखायलांनो नाजागोन आङो। लोगोफोर अननानै नायलांबाय थाबानो जाबाय आंजों लोगोसे। बिदिबा भिडिअखौ बारा गोलाव खालामाजासिनो स्टार्ट खालामलांनोसै। मा मा देखायलांनो हायो नायलांबाय थादो लोगोफोर। आं ओंखाम ओंख्रि संदों नै लोगोफोर। ओंखाम मोनखांबाय, दा ओंख्रि संगासिनो दङ। ओंख्रियाबो मोननायनि लामायावनो फैबाय आंना। Incoming voice call from Bibwi. है फन फैलायबायहाय, जारलासो। Incoming voice call from Bibwi. Incoming voice call from Bibwi. आङो दाउ बयलारजों सिब्रु, उसुमै, Incoming voice call from Bibwi. नोरसिं, जोगलावरि होनानै बिदै जेब जेब संदों लोगोफोर। Incoming voice call from Bibwi. लोमजा गागोदोनखाय एसे स्रां मोनो खोमा साननानै संदों आङो, जानो लुबैनानै। मोनबाय, आं दहायनो संदोंमोन नालाय। संख्रि एसे नायनि। जाबाय लोगोफोर, खांसै आङो। मोनबाय आंना ओंख्रिया। गोथाव मोनो आङो बिदि संनानै जानो, बायदिसिना मैगं मैला होनानै गोथाव जायो। लोगोफोर नोंसोरबो मालाबा संनानै जा। मोनबाय आंना ओंख्रिया, गेस अफ खालामसां। बारा लाव लाव सावसावबा थावा लोगोफोर बे ओंख्रिया, बिदै जेब जेबबासो गोथाव जायो। अमा गाबहरगासिनो दङलाय, अमा आदार हैग्रोनोसैलाय आङो। गरमाबो फुंनिफ्रायनो हाबाब जि गरम। सान्दुङालाय गैया, होमबाबो गरमानो अयथासार। ओंखाम एसे जानोसै आं लोगोफोर। नै थोरसियाव लाजोब्बाय। नैबे ना बाथोनमोन, ना गोरान बाथोन एवनानै देदों। एसे जानोसै ओंखाम उखैबाय। फिसाज्लाया जाखांनानै गेलेहैबाय, दिनै स्कुल गैया नालाय बिन्दासथारसै बेहा, स्कुल गैयाबाथाय। लकेल दाउजों गोथावसिन जायो लोगोफोर बे ओंख्रिया। आं जेजोंखि सङा गोथाव मोनो बे मैगंफोरखौ। लोमजानानै ओंखाम जानो हाया हाया जायोबा बिदि संनानै जाबा बिराद मोजां जानो हायो। दिनै जानानै देखायबाय आं लोगोफोर नोंसिनो।
दाखालि जानो हाया हाया जानायखौ दिनै जाजोब्बाय आं। जाखांनानै जिरायबाय आं लोगोफोरनो गय जाबाय आङो। दाखालिनि ओंखाम जानो हायैखौ गिलु-बालु मोनजाफेरै बायदि जाखाबाय आङो दिनै ओंखामखौ। जानो हाया हाया जानायखौ। माबायदि नुखो लोगोफोर कमेन्टआव खिथाहरलायदो। ससेब्लाबो नायनानै होलायदो आंनि भिडिअखौ जायफोर मोजां मोनो। चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै हो लोगोफोर। बेल आइकनावबो थुनानै हो लोगोसे। आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला बे ससेयावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनसिगोन।